खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 मे 2020 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथेनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, देहाया बारा मोजां थानाय नङा, गगा एबा लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय आरो आख' फाख' मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनाया गाहाम, रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियावबो मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबाय बाय बाहागिनिजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ, देहाया मोजां थानाय नङा, लोमजानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोदान खामानिखौ मावनो खाबु मोनगोन, फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, बिमा एबा बिफानि गेजेराव सोरबा सासेनि देहाया बारा मोजां थानाय नङा, लोमजानो हागौ। जोबोर सांग्रां जानांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियावबो बारा मोजां नङा, जेबो रिस्क लायैआनो गाहाम। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, देहाया मोजाङै थागोन। इयुननि थाखाय गेदेर थांखि लानो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, बिसि एबा फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, फालांगियाव मुलाम्फा बांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गुबुननि बोसोनखौ लायाजासेनो गावनि गोसो बादियै मावलाङोब्ला मोजां जागोन। गोदान जेबो थांखि लायैआनो गाहाम, सुथुरा बांगोन आरो फेजेननो नाजागोन। गोदान जेबो थांखि दाला, रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव रिस्क दाला, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बिमा एबा बिफानि बोर मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मानिबा जाहोनाव जिंगाया बांगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गुबुनजों बाख्नायजागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। अदेबानि बायजोआव ओंखारलाङोब्ला जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। बांद्राय गावखौनो दाफोथाय, अभार कनफिडेन्ट जायोब्ला खहा जानायनि सम्भाबना दङ। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बिदा फंबायजों अनलायगोन, देहायाबो मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोआव बोलोबो बांगोन गुबुननि जेंनायाव लोब्बा दाजा गोबां मोजां खाबु फैनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन आरो बाख्नाय जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि जिंगाया बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननि जेंनायाव बाहागो लायैआनो गाहाम रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन गुबुननि गाज्रि सानोब्ला गावहानो खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन बिमा एबा बिफानि बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुना नंखायै बोलो फोरानानै बाख्नायफ्लागोन गुबुननि बाथ्राखौ बांद्राय दाफोथाय न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि अनजालु एबा अनजालिजों लोगो हमलायनो गोसो जागोन गोसोखौ जोबोद रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मुलाम्फाया बांगोन देहाया मोजाङै थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा अब्लाबो गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन सिगांनि जालांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांनानै बेले बेजे मोनगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय खहा खालामनो नाजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गगा एबा उदैनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया देबोर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङाबो जानो हागौ गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मोजां साननो एबा मावनो रोंनाय नङा बांद्राय ससियेल मिडियाजों लोब्बा थानानै समखौ खहा खालामफ्लांनो हागौ सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सुथुरजों जेननांनो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जाहाथे गावबा गावनि सानफ्रामबोनि बरादखौ मोनथिनो हायो एसेनोसै गोजोन्थों।